खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि फिन आरोबाव चिरां आरो क'क्राझार जिल्ला थामहिनबा सिमनायाव बे समाव हाथियारजों लोगोसे सा 20 लाइमोनखौ हमनो हादों। थारैनो बे समाव मा जादों बिटिआर ओनसोलाव थामहिनबा चिरां आरो क'क्राझार बे क'क्राझारनि हाग्रा ओनसोलाव गासै 20 जन लाइमोनखौ बे समाव हाथियारजों लोगोसे हमनो हादों आसाम पुलिसा। थारैनो आसाम पुलिसनि मोनसे जाफुंसारनाय आरो बे जाफुंसारनाय बायदि सा 20 लाइमोनखौ हाथियारजों लोगोसे गोबां बिबांनि गुलि बारुदजों लोगोसे बोखांनो हादों आसाम पुलिसा। थारैनो बे समाव आसामनि डिजिपि जिपि सिंहआ बे समाव क'क्राझार पुलिस बिफानखौ बाख्नायदों। बे समाव बेफोरबायदि जे आयेन बेरेखा जाय बिथांमोना थांनाय 3 आरो 4 दाननि सिगांनो बिथांमोना थाम-थिम खालामदोंमोन जे मोनसे बेरेखा हान्जा थामहिनबा उदखारि हान्जा दानो थाखाय बिथांमोना थियारि जादों। बे दुथां सा 20 लाइमोनफोरा थाम-थिम खालामबाय दंमोन, प्लेनिं खालामदोंमोन गोदान मोनसे उदखारि हान्जा जोनोम होनो थाखाय। आरो बे बाथ्राखौ मिथिनानै आसाम पुलिसनि जे स्रोद नाजानायनि गेजेरजों दिनै बोखांनो हादों गोबां बिबांनि हाथियार आरो सा 20 लाइमोना। थारैनो मख'नांगोन जाय समाव आसाम सरकारा बे समाव हाथियार मुक्त खालामनो नागिरदों, हाथियारनि बेरेखा सोमावसारदों आरो गोबां समावनो आसामनिफ्राय गोबां उदखारि हान्जाफोरा बे समाव उदां अख्रां फारसे फैबाय आरो बे समावनो आरोबाव सा 20 लाइमोना बे समाव फिन आरोबाव बेरेखा हान्जा उदखारि हान्जा दानो थांनाया मानि इसारा। थारैनो चिरां आरो क'क्राझारनि मोनसे हाग्रा गेजेराव बे समाव सा 20 बेरेखा हान्जा थामहिनबा बेरेखा हान्जा दानो थाखाय थाम-थिम जानाय लाइमोनखौ हमनो हादों आसाम पुलिसा। बे आसाम पुलिसनि मोनसे जाफुंसारनाय आरो बे बाथ्राखौ लानानै आसामनि डिजिपि जिपि सिंहआ साबायखर बावदों क'क्राझार पुलिस बिफानखौ। आरो बे समाव बिथांमोनजों मा हाथियार मोनदों आरो मा बे समाव बिथांमोनजों मोनफानाय जानो नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया होगोन। थारैनो बे समाव रायखांनांगोन बे समाव जाय समाव आसाम सरकारा हाथियार मुक्त खालामनो नागिरदों आरो बेफोरबायदि फिन आरोबाव बेरेखा हान्जा थामहिनबा उदखारि हान्जा मोननो नागिरनाया बा मोननाया मानि इसारा। बे समाव नोंथांमोननो बे बेरेखा हान्जानिफ्राय मोननाय माखासे हाथियारफोर बे हाथियारफोरनि सोमोन्दै नोंथांमोननि गेजेराव बुंनो नागिरदों। थामहिनबा आसामनि डिजिपि जिपि सिंहआ बे समाव फोरमायथिदों। बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला बे समाव अट'मेटिक राइफल्स गासै गं 6 मोननो हादों। गं 6 अट'मेटिक राइफल्स बे समाव बोखांनो हादों बेरेखा हान्जानिफ्राय बा बेरेखा हान्जा दानो नागिरनाय बे लाइमोनफोरनिफ्राय। सिंगल शट राइफल्स गासै गं 4 सिंगल शट राइफल्स गासै गं 4 बोखांनो हादों आरो बेनि अनगायै पिस्टल विथ मेगजिन बिथांमोननिफ्राय गं 3 बोखांनो हादों। पिस्टलजों लोगोसे मेगजिन बोखांनो हादों गासै गं 3 आरो बेनि अनगायैबो 36 नो हेन्ड ग्रेनेड 05 थामहिनबा थबा मोननो हादों बोखांनो हादों आरो एके राइफल्स गुलि बारुद बोखांनो हादों गासै 54 राउन्ड बोखांनो हादों बे समाव आसाम पुलिसा। आरो बेनि अनगायैबो गोबां दंबायो, गोबां हाथियारफोर आरोबाव बोखांबावदों आरो बेनि अनगायैबो पिस्टल गुलि बारुद थामहिनबा गोथां गुलि गरगु बोखांनो हादों बे समाव आसाम पुलिसा। थारैनो आसाम पुलिसा बेफोरबायदि स्रोद सुलुंनि गेजेरजों बिथांमोना सिग्रोमनायनि गेजेरजों गोबां बिबांनि जे राइफल्स आरो हाथियारफोर थामहिनबा हाथियारफोर बोखांनो हादों आसाम पुलिसा। थारैनो बाख्नायनांगोन बे समाव आसाम पुलिसखौ। बेफोरबायदि जे बिटिआरनिनो क'क्राझार आरो चिरां जे हाग्रा गुदुङाव बे समाव गोबां बिबांनि जे लाइमोनफोर जाय लाइमोन 20 लाइमोनफोरा बिथांमोना फिन आरोबाव मोनसे बेरेखा हान्जा थामहिनबा उदखारि हान्जा दानो थाखाय 3 आरो 4 दाननिफ्रायनो प्लेनिं खालामबाय दंमोन बिथांमोना जे प्लेन खालामदोंमोन जे बिथांमोना बेरेखा हान्जा दानो थाखाय थाम-थिम खालामदोंमोन। नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय आसाम पुलिस बे आसाम पुलिसा
पुलिसा बे समाव बे बेरेखा हानजाफोरखौ बोखांनो हादों आरो बोखांनो हानानै बे समाव गुलि बारुद थामहिनबा नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय गोबां बिबांनि जे गुलि गोथां गुलि आरो हेन्ड ग्रेनेड आरो लोगोसेनो एक अट'मेटिक राइफल्सफोर बे समाव बोखांनो हादों थारैनो बे समाव बेफोरबायदि जे आयेन बेरेखा हाबाफोराव फिन जोंनि ओनसोलनिनो थामहिनबा बे ओनसोलनिनो लाइमोनफोरा स्रोद 3 बा 4 दाननिफ्रायनो प्लेनिं खालामदोंमोन आरो बे प्लेनिं खालामनायखौ जाफुंसार होदिया आसाम पुलिसा बे समाव हमदों थामहिनबा बोखांदों गोबां बिबांनि हाथियार आरो लाइमोनफोरखौ 20 लाइमोनफोरखौ आरो बेयो 3 आरो 4 दाननिनो सिगां बिथांमोना प्लेनिं खालामबाय दंमोन जे फिन आरोबाव मोनसे बेरेखा हानजा दानो थाखाय बिथांमोना प्लेनिं खालामदोंमोन आरो बे प्लेनिं खालामनायखौ बे समाव जाफुंसार होदिया आसाम पुलिसा आरो बे समाव आसामनि DGP GP सिंहआ क'क्राझार पुलिस बिफानखौ साबायखर बावदों बेफोरबायदि जाफुंसार हाबा मावनायखौ बिथांमोना साबायखर बावनायखौ नुनो मोनदों आरो बे बाथ्राखौ बे खौरांखौ आसामनि DGP GP सिंहआ गावनि अफिसियेल फेसबुक पेजनि गेजेरजों फोरमायथिदों बिथाङा रोखा बेफोरबायदि जे आयेन बेरेखा 20 लाइमोनफोरखौ जे बिथांमोना बेरेखा हानजा दानो नागिरनायखौ बिथाङा फोरमायथिदों थामहिनबा बिथांमोना अफिसियेल पेजनि गेजेरजों बिथाङा फोरमायदों आरो लोगोसेनो मा बोखांनो हादों बिथाङा गावनि अफिसियेल पेजनि गेजेरजों फोरमायथिनायखौ नुनो मोनदों आरो बे समाव जों मख'नांगोन जे बे समाव फिन आरोबाव हाथियार मुक्त खालामनो नागिरनाय आसाम सोरकारनि जाखिनि बोलो जाखिनि नाजानाय बे नाजानायखौ जाफुंसार होनानै बुंनो नागिरो बे समाव आसामनि DGP GP सिंहआ गावनि अफिसियेल फेसबुक पेजनि गेजेरजों बुंथिनायखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय गोजोन्थों। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट। नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन। लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों। नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन। जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन।